Training center with IT facilities. Abone bumongai as office ni foundation stun lek nai azagawo foundation stun lek khainai chini honorable MLA Ranjit D gaita azaga phai manjak paika chini director agriculture dai chini DDA dai mandal chini social worker Ini tamu innovation kerja mas. जों तिनि ब्लेखेनो तंथगो चिनि पद्द बिल आदि ब्लक नि बिसिङाव खबजा दा पद्द बिल एग्री एस ऑफिस न तिनि सिङाव holongthai कायै सिङाव सेंगरिखा और तिनि फाइमानजा फैका चिनि बरम गनां एग्रीकल्चर नि डायरेक्टर चिनि बीएससी नि चेयरमैन बरम गनां प्रशांत द बर्मा वाइस चेयरमैन सुरजित द बर्मा न खबै एसए एजुकेटिव इंजीनियर ता सोशल वर्कर गोबां मानो बे सिङाव ब्लाय खातुम खाजा खायै गलायखा साल कलकमा एग्री ऑफिस बुनि उनको वो तंगमानी नगो तंगमानी जों तिनि kwtal और कैसे माखा चिनि बरम गनां मिनिस्टार रतनलाल जी न जों ब्लायखाय हामबाय मारिवो तामने इंकाय ब साकार मानि बागैनो एवं ब खा नांगै एवं माया नांगै चिनि और कैसे नाखतक एग्री एससी ऑफिस उनखुन अबम नायमानि बागैनो जों तिनि मानखा ब फाइनालि तंमानि मोनि सामुंगो बिनि एंगेजमेंट ब फाइमालिया ब बाय मिया कक सालायखा गैचों ब्लायखेनो तंथगो दाटिनो कक कंस्ट्रक्शन पाइखानाय चिनि एजुकेटिव सेफ साका म जों फेब्रुवारि मास नि दिगोनो पाइ और नक kwtal जों बासिवै माननाय हाप्रतेबो खातुम खाजा काचिनि बरम गनां मिनिस्टार पाइ अबनो दगलाम फियक फैनाय गैचों ब्लायखेनो तंथका चिनि रामचंद्रघाट विधानसभा केंद्र विशेष करा चिनि पद्दबिल ब्लक नि बिसिङाव जों थानचाखाय सामुं तांमोननि बागै ताबो और हामारिनि सामुं आगक दङ आबोनि बागै चिनि देसि चेयरमैन चिनि ताखौ बरम गनां प्रशांत द बर्मा सुरजित द बर्मा बरमनो बांब्लायखा हामबाय मारो तामनि इंकाय जों और राजनैतिक न जों तरजागिया जों और थानचाखायै जों सामुं तांमोननि बागै तिनि और सोशल वर्कर चिनि सुकेश द बर्मा अलेन्द्र द बर्मा रूप कुमार द बर्मा न खबै गोबां मानसिनि बै सोशल वर्कर गतेन फाइमान जाफैका अबनि परे ओखायनो जों कायसा आरो पान्डा तंग अ पान्डाव थाङै जों सुक्रुबै देबंकनाय ते आरो गोबां मातिनि एग्री डिपार्टमेन्ट होइते प्राय 100 नि ऊपर माने और बागजानाय गोबां मा ट्रैक्टर रखंग नर नुगानो मांखलिबो के अबतेखायनो चिनि रामचंद्रघाट एग्री डिपार्टमेन्ट होइते जे सामुं आगो गयतंग बा हामारिनि सामुं जे तांजागै तंग म जों ब्लेखेन मा बलायो एवं अमतिखेना बसकां सालबो जों सुबासु मानमानि बिसिंख्रै चिनि रामचंद्रघाट न जों सासा खायमानानो अकगनो जों फुथुसावो एवं जों खालाय थानाय